बिथां जगेन भेलेरियाननि रुंसारि खाम्फा बेखेवनायखौ बुंथिगिरि महरै जोंहा हांख्रायनाय आलासि दंखायो। बेखायनो गिबियावनो बिथां बुंथिगिरिखौ आङो गांसे आर'नाइजों मान बावनो सानबाय। बेखौ बरायगोन जोंहा रुंसारिनिनो गिबि बिहामजोआ। गोजोननाय थाबाय बिथाङा जोंनि बरायनायखौ नाजावनायनि थाखाय। आरो बेजों लोगोसेनो आङो बिथां सारनो दिनैनि बे बुंथिगिरि खामानिखौ मावफुंनो थाखाय बिथांनिसिम आङो बे माइक्र'फनखौ आङो गथायनानै जाबाय। गोजोन्थों। गोजोन्थों। दिनै बे गोथार गोसोखांथि खाम्फा बेखेवनाय थिलियाव नुजाथिफैनो हानाय गासै रायजो राजा नोंथांमोन, जों रुंसारगिरिनि आत्माया जाहाथे परमात्माजों बिलीन जाहैनो हायो, बिनि थाखाय आनान गसाइनि खाथियाव हाबाफारिखौ आगान सुरनाय सिगां से मिनिट सम जों मौन स्तुति खालामनि। ओम जाबाय। ओम पूर्ण परम ब्रह्म ज्योति स्वरूपाय नमः। दिनैनि बे पवित्र अनुष्ठानाव नुजाथिफैनो हानाय खान्थालबारि गामिनिनो मानाव गेदेर गामि आफादनि आफादगिरिजों लोगोसे सेक्रेटारि आरो गासै केबिनेट पर्यायनि सोद्रोमा नोंथांमोन, लोगोसेनो दाब दाब जायगा, दाब दाब गामि आरो दाब दाब अनुष्ठानफोरनिफ्राय बे अनुष्ठानाव नुजाथिफैनो हानाय रुंसारगिरि प्रयात जगेन भेलेरियान बसुमतारी सारनि सिगांनि सामाजिक कर्मसूत्रे कानखमनिया लोगोसे अंतरंग बंधु आलासि नोंथांमोन आरो बे फोलेरनि बिसि फिसा फिसौ गासै नोंथांमोन, दिनै बे हाबाफारिखौ गोसोखांथि खाम्फाखौ बेखेवनो थाखाय जोंनि बे अनुष्ठानाव नुजाथिफैनो हादों आलासि महरै मानाव गेदेर रुंसारगिरिनिनो सिगांफोरनि सामाजिक कर्मसूत्रे कानखमनिया अंतरंग बंधु मानाव गेदेर बिथां दिगिलि गामिनि थानेश्वर बर' सार बिथांखौ दिनैनि बे गोथार गोसोखांथि खाम्फाखौ बेखेवनाय खामानिखौ आगान सुरनो थाखाय आं बे नुजाथिनाय गासै रायजोनि जानानै आह्वान खालामनाय जाबाय। लोगोसेनो बिथांखौ दान्दिसे सम रुंसारगिरि प्रयात जगेन भेलेरियान बसुमतारी सारनि जे व्यक्तित्व, महत व्यक्तित्व, लोगोसेनो बिथांनि सामाजिक कर्म राजिनि सायाव फंनैसो बुंथिनो थाखाय आं रायजोनि जानानै गुरै खावलायनो थाबाय। सिनायथि होनो थाखाय खावलायनाय थाबाय, बिथांखौ बरायनो थाखाय। गोजोन्थों। नखरनि दुखुथिया आरो दुखुथिया रायजो राजा, दिनै मानाव गेदेर जगेन भेलेरियान बसुमतारीनि गोसोखांथि खाम्फा बेखेवनायनि फारियाव आंखौ बेबायदि गोथार मोनसे हाबाफारियाव लिंहरनानै जि खाबु होबाय, बिनि थाखाय आं दैदेनगिरिनिसिम आरो बाहरदों नखरनिसिम, रायजो राजानिसिम। मानो होनना बुङोब्ला मानसिया थैयो, थिगानो मानसिया जोनोम जायो, थैयो। बे
संसारनि मोनसे खामानि आंबो आइ आफानि संसारनि गेलेनायाव आं जोनोम जादों बिदिनो बेयाव थानाय गासैबो गावबा गावनि बिमा बिफानि सोरजिनि संसारनि गेलेनायाव मिनि खुसि गेलेनायाव जोनोम जादों बेखौ रावबो हमथानो हाखाला नाथाय मानसिया थैबाबो गावनि हाबानि फारिफोरा थांना थायो मानव गेदेर दुरान फोलेर बसुमतारिनि खामानिफोराव थांना थागोन मानो बिथाङा गावनि नखरनि लोगोसे दुलाराय बर' माहारिफोरनि थाखाय जिखिनि मावलांबाय बे मावनाय खामानिफ्रा अराय जोंना थागोन बेखौ रावबो फोजोबनो हानाय नङा बिथांनि जिखिनि खामानि मावनाय बे खामानिखौ बुंनानै बुंबो हाया आङो मात्र फंसे बाथ्रा बुंनो सानदों बेखौनो जे बिथांनि लोगोआव जिखिनि सम थायो खामानि मावनो मोन्दोंमोन बे समनि बाथ्राखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव बुंनो सानदों जों आगोलाव गियोमोन बागानपारायाव जगेन फलेन बसुमतारि दंलै थांनो हाया गियो ओइ बेनि लोगोसे बिष्णुरथ कसारिबो दंलै जों थांनो हानाय नङा फाइलियाव बेयाव नरेन्द्र राम बर' दंमोन बेखौबो बावपारे बिनि उनाव माग्राम बर'मोन दङ फुदगामोन दंमोन बिथांमोन दंमोन बावपारे थांनो हानाय गोरों गोरा बिराद गोरों गोरा बेबायदिहाय जोङो ओनसोलनि थि ओनसोलनि गोदान नलबारि जिल्लानिफ्राय जों बुंहरदोंमोन जेला दा बुंलाय बियो साननानै बिथाङा बाक्सा कलेजनि जोंनि बाक्सा कलेजनि बागानपारा बाक्सा कलेजनि दैदेनगिरि बर' हारिनि दैदेनगिरि बाथौ हारिनि दैदेनगिरि बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि दिनै बेखौ जों दिनै बुंनो हाया नाथाय आं बारा गोलाव बुंनो लुबैयाखै बेबायदि गोथार मोनसे सानखौ आंखौ खाबु होनायनि थाखाय बेखौनो बुंनो थाखाय आं नोंथांमोननिसिम आंनि गोसो सिंनिफ्राय ओंखारनाय 22,000 सिबिनायखौ बाहरनानै आं बेखौनो होननानै घोषणा खालामबाय गोजोन्थों ओम त्र्यंबकम जजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव वन्दनात् मृत्युर्मुक्षयमा अमृतत् ओम शांति ओम शांति ओम शांति असुतमा सद्गमयं तमसमा ज्योतिर्गमयं मृत्युमा अमृतंगमय ओम शांति ओम शांति ओम शांति जोङो गोथार अनुष्ठाना बेखेवनाया जाफुंलांबाय बिबार बावजेननो थाखाय बेखौ गेलेनो अनगायै बिबार बावजेननो थाखाय मानगोनां बिथां गंगाधर आमचारिखौ आं खावलायनाय जाबाय लोगोसेनो मानव गेदेर जोंनि रायसोनारि सारखौ खावलायनाय थाबाय शरद रामसियारि आरो मानव गेदेर सार शरद रामसियारिखौबो गोविंद बर' आरो सार गोविंद बर' आरो मनरन्जन बर' बिथां सारखौबो खावलायनाय थाबाय लोगोसे नाम बुंबावदो सानैसो
गामिनि आफादगिरिखौ बुंदो सुर्यकान्त रामसियारि सूर्यकान्त रामसियारि बिथांखौबो लोगोसेनो फारि फारि बयबो आरांसोनि बर' थुनलाइ आफादनि भाइस प्रेसिडेन्ट बिथांखौबो खावलायनाय थाबाय आरो नेहाथारि बिथांखौबो खावलायनाय थाबाय आरो जोंना खान्थालबारिनि आफादगिरि नेहाथारिफोरखौबो गामि रंजालि देसि बिथांखौबो खावलायनाय थाबाय आरो लोगोसे न'खरनि गासैबो फिसा फंबाय आरो बियादै बिहामजो गासैबो जाहाथे बेनि थाखायबो खावलायनाय थाबाय थेंक इउ ग्रुपनिफ्राय जोङो आवगाय जोङो फैनानै जेबो मान बावनो हायाखिसै थेवबो दिनैनि बिथांनि जिथु सारादु बे सारादुआव जोङो बिथांखौ गोसोखांनानै जोङो मान बावनो जों हास्थायदों लुबैदों बेनिखायनो जोङो सिबि बावनाय हिसाबै जों मोनसे लेखा जों साफायनानै लाबोदों आं बे लेखाखौनो आङो फरायथिनो लादों गिबि गिबियावनो माबाफोर गोरोन्थि जायोब्ला गासै रायजो राजानिसिम आङो खर' गंग्लायै आर'ज गाबनाय थाबाय सिबि बावनाय गेदेमा जगेन भेलेरियान बसुमतारिनो बागानपारा खान्थालबारि जोनोमा जादोंमोन 23/7/1947 थैनाय 3/2/2026 हे गेदेमा गिबियावनो जों जायख्लं फैसालि सुबुं सिबियारि गौथुमनि जानानै नोंथांनि सेराव सिबि बाव हरो जों अराय सिमान लानांगोन आरो हामलायनांगोन दि नोंथाङाबो नोंथांनि माव बिहोमा थायनि जोहै बर'नि सासे गेदेमा सुबुंसाय महरै गावखौ सिनायथि होलांनो हादों नोंथां बादि गेदेमा सुबुंखौ जों अबथिरायै खोमाना लाबाय आरो बियो बर' हारिनि थाखाय अराय सुफुंनो हायो खहा बेनिखायनो नोंथाङा बर'नि अखोराङाव हरसे जोंखोल अलंबार हाथरखि महरै जोंनानै थागोन देर जिउमा समाज सिबियारि जा समाव बे हालामा खोमसि हाखराव गफबनानै दङमोन नोंथांमोना सोरांनि गनजार लानानै बे हालामखौ सोरां होनो जौगाहोनो नाजालांदों सोरांनि हान्थियारि जानानै सोलोंथाइनि गुवार थांखिखौ जाफुंहोनो बास्का कलेज मुं होनानै इंराजि बिजोंनि मोनसे जौमा फरायसालि गायसंलांदों बेनिनो नोंथाङा गायसनगिरि गाहाय नेहाथारि महरै खामानि मावबोदों बागानपारा गोजौ फरायसालिनिबो नोंथाङा बिबानगिरि गाहाय फोरोंगिरि जानानै खामानि मावबोदों बाक्सा जिल्ला PCDRनि आफादगिरि अल बड' पिस फरामनि बाक्सा डिस्ट्रिक्टनि आफादगिरि जानानै बिबान रुजुनबोदों दिनै जोंनानै दङ नोंथांनि दिन्थिलांनाय खामानिनि नेरसोन बिदिन्थिया बेफोर माव बिदिन्थिया बर' हारिनि थाखाय अराय गोसो जाखांथाव जानानै थागोन दिनै नोंथांनि सारादुनि बे हाबाफारियाव सिबि बावफैनानै जों नोंथांखौ गोसोखांदों नोंथांनि गेदेमा बिहोमथायफोरखौ हारिनि इयुन जोलैनि थुलुंगानि नेरसोन जानानै थाथों नोंथांनि जिउमाया सोरगोआव अराय आलो गोजोनै जायगा लानानै गोजोनै थानो हाथों नोंथांनि गाहाम हामलायारि जायख्लं फैसालि सुबुं सिबियारि गौथुमनि जानानै गंगाधर रामसियारि गाहाय बोसोनगिरि मदनमोहन लाहारि सामलायगिरि गोविंद बर' मावफुं सोद्रोमा सुर्यकान्त रामसियारि आङो बयनिसिमबो आङो खुलुमनाय जासिनानै दिनै आं बे मान बिलाइखौ आङो न'खरनिनो जोंहा सोरगोआरि जगेन भेलेरियान बसुमतारिनि सारनि धोरोम बिदि आं बिथांनिसिम गथायनो थाखाय आङो खर' गंग्लायै आङो बिथांखौ आजावना लागोन होननानै आङो आर'ज गाबनाय जाबाय गोजोन्थों अबिनाश थाफा खाथियाव